दावबायारि आरो फास्ट फुड जानानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। सेमेनसापरि सानजारि नोगोरनि जुबली चारियालिनि साखाथियाव गंसे समायना गोदान खुसि मुंनि रेस्टुरेन्ट खुलिदों। बे खुसि रेस्टुरेन्टआव गोबां खम बेसेनावनो बायदि रोखोमनि जाग्रा मुवा मोननो हागोन, जेरै ब्रेकफास्ट, मम'स, रल आरो गोबां बायदि बायदि लकेल मैगं थाइगंनि संनायबो मोननो हागोन। बिथां शंकर ब्रह्मआ 11 बोसोर गारि सालायनानै सानजारि नोगोरनि सेमेनसापरियाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन आरो समायनासिन एसि फिटिं खालामनानै रेस्टुरेन्टखौ लुनो हादों होननानै फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि रेस्टुरेन्टफोराव फेग्रा मुवा होनाया मोजां जाया, बेनिखायनो बिथाङा जौ एबा फेग्रा मुवाखौ बे रेस्टुरेन्टआव बाहायनाय जानाय नङा होननानैबो फोरमायो। बिथां शंकर ब्रह्मआ 11 बोसोर गारि सालायनानै सानजारि नोगोरनि सेमेनसापरियाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन आरो समायनासिन एसि फिटिं खालामनानै खुसि मुंनि रेस्टुरेन्टखौ लुनो हादों होननानै फोरमायदों। आङो खुसि रेस्टुरेन्टखौ खेवनाया नभेम्बरनि 3 तारिख खालि बेखेवनाय जादों आरो बेहाय आजिखालि मडार्न जुगथ' सबबो फास्ट फुडखौ नागिरो नालाय, फास्ट फुड आइटेम दङ आङो आरो सब लिरनाय दंखाजोबो मेनुआवनो। नोंथांमोना फैबाथाय मेनु गांसे गांसे टेबोलाव थाखायो, नायनानै अर्डार मथे आजिखालि। आरो बेयाव एसि रुम थालायनाय रेस्टुरेन्ट खुलिनानै गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौ बिदिनो आरो जेनेबा आजिखालिथ' रेस्टुरेन्ट होननायबाबो ढेर दं, लामायावबो दं, सोरबा साइकेलावबो फानो, खिन्थु आजिखालि सब मानसियानो सब बिदियावबो सोलियाथ'। सोरबा जोंना आखौ नै खाथियावनो दङ एसपि स्कुल आरो बिथिं बाथौ मिसन दं, जुबिली दं आरो बिथिं आफादफोरनि माबाबो दङ, अफिसफोरबो दं। बेनिखायथ' एसे मोजां माने इसोरनावबो मोजां मोजां मानसिफोर फैयो, जाहाथे एसे मोजाङै माने जिरायलांनानै माने मोजां माबानानै जिरायनानै माने आजिखालिथ' गरमफोराबो गोदोनि बायसा नंला, एसे दा माने गरमफोराबो भाबे आरो सब एसे स्टेन्डार्डखौ नागिरो नालाय, बेफोरखौनो साननानै बानायनाय जादों आरो। बिनि सिगां मा मा खामानि मावदोंमोन? आङो मावदोंमोन, ड्राइभारबो मावदोंमोन। ड्राइभार 10 बोसोर 11 बोसोर मावदों आं ड्राइभार। ओमफ्राय बिनि सिगां मा खामानियाव बेस्थ'मोन? बिनि सिगाङावथ' गारि लाइननि सिगाङावथ' ओरैनो आमाय जैमोनमोननो दंमोन आङो गोदो, गेस सिलिन्डारफोर दिखांलाबायनाय गारिफोराव माने 15-20 मन फैयोमोन। ओमफ्रायसो आमाय जैमलाबो माबा मोनसे सिखायना ला होननायाव बिदिनो गावनो एसे फोरोंदोंबो गारिखौ, ओमफ्राय आगौ गारि गिदिर सालायनायखौ आगौ निजेबो सिखायनांगौ जायो। ओमफ्राय बिदिनो हेन्डिमेन बोसोरसेसो थाबाय आङो, थानानै ओमफ्राय आखौ गारि गिदिरखौ कम्पानियाव सालायबाय, VIP भारतीय कम्पानियाव 10 बोसोर सालायदो। बे सालायनायनि उनाव दैमायाव थाहैबाय, बेसे आउटआव थाबाय थानो होननानै बिजनेस मोनसे सिखायनो होननानै सिमेन्ट दैबानिफ्रायनो साननायफोरा हजोंनो बिजनेस अन्थाइनि कुवारि मावै मावै बिदिनो ओरैहायबो दा माने हजोंहाबो आजिखालि माबा गैलाथ', मा होनो कुवारिफोराबो एसे माने माबा जालांदों आरो। आवगोल जिमानथु माने साप्लाइ थांमोन, दा साप्लाइ खम। ओमफ्राय दा न'आव थानाय हिसाबैनो मा खालामगोन मा खालामा होननानै ओमफ्राय मानसिफोराबो बुङो जोंनि बेहाय बिदि रेस्टुरेन्ट मोनसे नांथारगौ, मोजां माने एसे VIP टाइपआव रेस्टुरेन्ट नांगौ, जनायनिफ्राय सोलाबथारसिम गेजेराव रावनावबो गैया, मोनसे मोजां खेव होनायावनो बेखौ आरो स्कुलफोरखौबो साननानै आफादनि मानसिफोर आंखौ बुंनाय हिसाबावसो आं बेफोरखौ माने खेवनायखौ जादों आरो। गिदिर सिमांखौ नायनोसै, दखानखौनो एसे
दा सोलिलांबाथ' आरो ए थानाय रुम बेबस्था बिदिबो खालामना सर्ट धालायफोरनाव लुनानै थानाय रुम भाराफोर बिदि सिस्टेम खालामनो होनना सानदों आरो ओमफ्राय दा जाफुंगोन ना जाफुङा गोजौआवसो मिथिसिगौ आरो रायजोफोरखौलाय खालामनो बेनो आरो जेनेबा फैना नायनांगौ खनसे नायफैनांगौ निजेनि हारि खेवदो होननानै सबबो फैनानै नायफैबा मोजां जायो माने जोंनि हारियावथ' बिदि दिनैसिम मोजां रेस्टुरेन्ट रावबो खेवनाय गैया मोजाङै सबबो हेफाजाब होलायना फैबा मोजां जायो आरो नोंथाङा बहाबा सिगाङाव रेस्टुरेन्टफोराव थाफेरबायमोन नामा? आं थाफेराखै बिदि रेस्टुरेन्टफोर थाबाय आं खिन्थु बेरायनायाव अनेक जायगायाव बेरायदों नुबोदों किसु फेसिलिटि नुबोदों अबावबा रेस्टुरेन्टआवबो जुमायबो फानलायलाङो बिदिबो दखान नुबोदों खिन्थु बिदियाव मा जायो फेमिलिफोरा प्रब्लेम फैयो माने फैयो माने सोरबा दिनै मोनसे जायगायाव गारि गुराथ' समावबो दंखायो मोनसे जायगायाव थांगोन सोरबा लोंना थागोन यानो गथ' गथाय थांनानै हाबैनो एसे प्रब्लेम जाफैयो माने बेफोरखौ बिराद साननानै आं माने एसे माने जुमायखौ बाद होनानै माने एसे माने फेमिलि रेस्टुरेन्ट माबादो माने अबेबा नुबोदों मोजांबो दं गाज्रिबो दं खिन्थु प्रायभाग जोंनि माबायाव बांसिन जुमायनि दं नालाय ओंखायनोथ' एसे मोजां खेवनो होननानै माने गोसोनिफ्रायनो सानै मोजां आरो स्टुडेन्टफोरबो खाथियाव दङ जाहाथे मोजांखौ सोलोंलांबासो एसेबो मोजां जाहैगोन होननानै माबादोंमोन खेवनाय जादों आरो नोंथांनि बे खुसि रेस्टुरेन्टआव संगिरिफ्रा बहानि आंना इयो संगिरिया माने माबानि चेन्नाइयाव थानाय चेन्नाइयाव इयो 10 बोसोर 11 बोसोरसो हजोंनो खामानि मावबोखानाय आरो ओमफ्राय पासिघाटआव बोसोरथाम थादोंनो ओमफ्राय ओरैनोथ' इनि जायगाया दिपेयाव ओमफ्राय नेपालि आरो मानसिया